थाखो बे बाल भिडिअ'आलाय मा आपल'डखौनो जानो रोंला माखौ नांथाबाय थाखो बे रनिनि फाग्ला जौ फाग्लानि बे डायलग मारिनायखौ आं एसेबां मोजाङै थिखांबाय रेकर्ड खालायबाय आपल'ड होलायलांबाय थ' इडिट खालायलांदोंमोन आङो ओमफ्राय मेमे फेमे होनानै इडिटबो खालायलांनाय इमान मोजाङै होबाय माखौथ' आपल'डानो जाला मा नांथाखौ मा जाखो बे सैखाङासोहाय आङो मा जाबाय थायो माबा बेसे गोजोननाय मोन्दोंमोन आङो फेसबुकआव दावराव जाजोबगोन होननानै आरो आंहा बेसेबा भिउबो जागौमोन भिउ जाब्लासो फैसाबो मोनगौमोन ना आंहा फैसानिथ' गोनांथि गैया बाट आंनि न'आव खुलिनाय एकाउन्ट ना बियो रायजानायालाय रायजागोन आङो बे भिडिअखौ मानो आपल'ड खालायदों होननानै आपल'ड जानायनि उनाव बाट आइ डन्ट केयार आं जायखौ खालायगोन होननानै खालायगोनानो बे भिडिअखौनो होगोन होननालाय होगोनानो आपल'डबो होबाय बाट जायाखै मादि जायगा बियो नेटसो गैया ने मासो गैया हमनोसो हालायलांला नेनो हाला आङो भाइरेलसो जानो लुबैथारबाय बे भिडिअखौ माब्लादि भाइरेल जागोन माब्लादि आपल'ड जागोन माब्लादि फ्रेन्ड फल'इंआ बाराद्राय जागोन बे भिडिअआ एसे भाइरेल जानायब्ला फ्रेन्ड फल'इंआ बारा जागौमोन आङो बेखौ नेबाय थानोसै आरो गिदिंगासिनो माबा आपल'डिं जानायाबो बेसे गोबाव डिलिटसो जाबाय मायबा थुफ्लांबायसो नामा आङो नायनि र' मायबा थुफ्लांबाय ना मायो जेबो थुफ्लाङाखै माथो बिदिनो दं नेटसो गैया नामा आरो खेबसे होबाव नामा बे होखांनायखौनो मोननो जाबा माबोरैबा जागोन खोथाया बेनो थाथ'सै दे दसे थाथ'नि 20 मिनिटसो नेबावनि आङो Oh Tisha, I love you so much. आं नोंखौ मोजां मोनो नों मा बुंदों नों मिथिगौ ना नों मा बुंदों आं मिथिगौ आं नोंखौ I love you होनना बुंदों आं नोंखौ मोजां मोनो दिशा नाथाय बारहुंखा आं दिनै नों नागिरनाय बायदि सिख्लाया नङा नों आरो आं जेब्लाबो गोरोबलाया आं अबाव नों अबाव बेखौ मानो सानदों नों आरो आं गोरोबलाया नों अबाव आं अबाव बेफोर जेबो खोथा फैया आं नोंखौ मोजां मोनो डेट्स इट आं नोंखौ मोजां मोनो दा आंनो नोंनिफ्राय फिननाय नांगौ नों आंखौ मोजां मोनो ना मोना बारहुंखा नों बायदि सेंग्राखौलाय सोरथो मोजां मोना होनना बुंनो हानो नाथाय आं नोंनि काबिल नङा आं नोंनि जयग'नि नङा आं नोंनो गासैबो खोथा फारसेनिफ्राय खोन्थाखादों नों आंखौ मिथिखागौ आंखौ सासे सेंग्राया प्रेगनेन्ट खालायदोंमोन आं बेखौ मोजां मोन्दोंमोन बिनि उनाव आं बेसे आलाय सिलाय जादों आं मा जादों नों गासैखौबो मिथिखाजोब बारहुंखा बिनि उनावबो नों आंखौ मोजां मोनगोन नामा आंनि सासे मोजां सिख्ला नङा थेवबो बिनि उनावबो नों आंखौ मोजां मोनगोन नामा आं फोथायनोनो हाया बारहुंखा आं हायाखैयानो फोथायनो नों बुंदों आंखौ मोजां मोनो होननानै थेवबो आंनि गोसोआ फोथायनोनो हायाखै आं बायदि बेबायदि गारजानाय सिख्लाखौबो नों मोजां मोनगोन नामा मानो नों मानसि नङा नामा नोंनिथ' बेयाव जेबो दाय गैयामोन नोंथ' बेखौ गाराखै नों गावनि गोसो गोरबोजों बेखौ मोजां मोन्दोंमोन मोजां मोननानै बेफोर जाबाय नाथाय बिनि उनाव बियो नोंखौ गारबाय नोंहा बेयाव मा दाय नोंहाथ' जेबो दाय गैया नों सैतान खालायनानै नों बेखौ फोथाय खेबस' खालायनायबासो गुबुनमोन खोथाया नाथाय नोंदि बेजों गारजादोंसो आं नोंखौ मानो हामा मोनो बेयाव नोंहा मा दाय आं नोंखौ मोजां मोननो हाया नामा नोंबोथ' सासे सिख्लासोना बारहुंखा नों मिथिखागौ आं माबायदि सिख्ला आं सोरखौबा मोजां मोनब्ला आं फाग्लि बायदि मोजां मोनखायो आरो आं बेखौ गारफिननो हाया आरो बे आं दानसोरांखौ गोसोथोनो मोजां मोननायावनो आं बेसे दुखु मोनदों आं बिनि न' नागिर थांदों आं प्रेगनेन्ट खालायजादों आं अबर्सन खालायदों मा सहायनांगौ जादों आं बेखौ बेसे मोजां मोनोमोन दा आं नोंखौ मोजां माने नोंसिनि न'नि मानसियाबोथ' आंखौ गनायनांगोन ना दा आं नोंखौ खेबसे मोजां मोननायनि उनाव आं आरो जुदि नोंजों गारजाबावो आं मानसि जाना थानाय नंलाना आं जेनथेन आं एसे मोजां अबस्थायाव फैबावदों बिनि उनाव आं जुदि आरो न'नि मानसिफोरा जे आंखौ लाङा आंखौ फसाया नोंखौ जुदि गारनो थिनो बिनि उनाव मा जागोन आं आरो हारसिं जाबावगोन अब्ला मा खालायगोन आंनि आखायावथ' आरो जेबो लामायानो थानाय नंला नङा नों आंखौ फोथायोना फोथाया आंखौ नोङो बे दानसोरां बायदि सानदों नामा सानाखै होमब्ला नों एसेबां खोथाफोरखौ मानो सानदों जोंहा न'नि मानसिया लाङा नों बेखौ दा सानसै नों आंखौ मोजां मोनोब्ला आंसो खालायगोन ना आंनि न'नि मानसियाथ' नोंखौ हाबा खालायाना आंनि न'नि मानसियाथ' लायाना आंनि न'नि मानसिखौ मानो नांगौ नोंनो आंखौसो नांगौ बुं नों आंखौ मोजां मोनो ना मोना आं नेगासिनो नोंनि फिननायखौ दानो जुदि बुङा नोङो उनावबो बुंनो हागोन बाट आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नोंखौ जेब्लानिफ्राय लोगो मोनदों अब्लानिफ्राय आं नोंखौ मोजां मोनाखै बाट
आं नोंखौ जेब्लानिफ्राय लोगो मोनदोंना नोंखौ लोगो मोननायनिफ्राय आङो लोगो मोनजेननायनिफ्राय सप्तासे आङो सिरियेलि सानफ्रोमबो सप्तासे नोंखौ सिमाङाव नुदों आङो बेनिफ्राय आङो हमनो हायाखै आं बे सिख्लाखौ मानो सानफ्रोमबो नुयो आं नोंखौ मानो सानफ्रोमबो नुयो होननानै बाट बेबायदिनो उनाव नोंखौ आं गोसोखांबाय थाग्रा जाबाय नोंखौ नुवाबा थानो सुखुला नोंखौ गोसोखांबाय थायो फन फैब्ला सानो आङो दिसानि मेसेज फैदों नामा सोरनिबा मेसेज फैब्ला फन फैब्ला नोंखौ होननानै खारलाङो माने बिनि उनावसो आं बुजिदों आं नोंखौ मोजां मोनो होननानै बुं दानियाबा बुंदो नों आं मानसिफ्रा नायगासिनो नों जेब्लासिम बुङो आं अब्लासिम बेबायदिनो थाबाय थागोन येस अर न' बुंब्लाबो येस बुंब्लाबो जायखिजाया नों बुं नङाब्ला आं बेबायदिनो आनथु खेरायना थाबाय थागोन आं मा बुंनो लाजियो माने माखौ लाजिया माने बुं आं नेगासिनो बुं I love you आंबो नोंखौ मोजां मोनो बारहुंखा दासो जाबाय लाभ इउ बेबि लाभ इउ लाभ इउ मालै बिमा माथो गुथालखौबा ओरैनो मेगननि नोजोरनिफ्रायनो गोजान जानो होआ माखौ बेखौ गामियाव थांनो होखौ बुजिस'नो हायासै आङो माथो सानदों नोंलाय बिफा बे हाग्राबारि गामिखौ फायाव आं आंनि फिसाखौ हाबा हरगोन हरा आङो आगोलनि खोथाया गुबुनमोन बिफा बे माइनावा बिंगि जानायखायसो बेबायदि हरनो नागिरदोंमोन आङो दालाय गथ'आलाय नायनो मोजां बिंगिबो नंला फरायनायबो दङ महरबो दङ बे जानाय लोंनाय थाखा फैसानि बिमा बिफायालाय मा प्रब्लेम जोंहा माबा माबानि प्रब्लेम दं नामा जों गोरिब नामा बे गोरिबनो जोंहानि फिसाखौ हरनो जोंफोरजों आरो बे गुथालङा जों जेबो रुजुजाया जोंफोर बांसिन धोनि मानसि आरो आं आंनि फिसाखौ आंनिख्रुइ बांसिन धोनि गोनां न'खरनावसो आं हरनो गोसो दोङो आरो गामियाव हरा आं आंनि फिसाखौ आंनि फिसौलाफोराबो गामिनि बे गामि भदा गामिनि गावलियासो जाना थाथारगोन बियो फिसौफोराबो जेबो गोरों जानाय नङा आं आंनि फिसाखौ गामियाव हरनो गोसो गैया आरो बिफा आं बुंखाबाय आङो टाउनावसो हरखागोन गोनां मानसिनो बे गुवाहाटियावनो सोरनोबा हरगोन गोनां मानसिनो नोंनि फिसाजोआ नोंनि खोथाखौ लागोन दा लागोन मानो लाया दा बेखौ थांनो होदोंना थांनो होब्लालाय मा दा मायबा मोनसेथ' जाहैखागोन ना बिहा ओजों थांनानै आं सानदों दा गथ'खौ बे गुथाला फैयैनि सिगांनो गुथाला जेब्ला गामियाव थांगोन बे समावनो सोरनोबा हरनोसै नङाब्ला फरायनो थिनहरनोसै बे मोननैनि गेजेराव माबा मोनसे खालायनोसै नाथाय आं बे गामि गफायाव गुथालनि न'आव बे गैजारगिनि न'आव आङो आंनि फिसाखौ हरनो हाया आंनिबा सेंग्रायालाय मोजांमोन लयेलमोन आरो फोथाय खेबस' खालायग्रा नङा मायबानि लयेल दे खोब मोजां होबाय कि बे हिनजावखौ नांलाय खमलाय खालामनानै होखारहरो मोजां हौवाया बेबायदि खालायो जेबो मोजां नङा बियो आरो मोजाङानो जा गाज्रियानो जा बे सेकेन्ड हेन्ड मालनो आं जोंहानि फिसाजोखौ होआ बिराद प्रब्लेमेटिक बेफोरो लाइफफोरा हिनजाव गोनांखा हौवा गोनांखा बेफोरनि संसाराव हाबनो हाया गेजेराव हाबख'नो हाया आगोलनि खोथाया गुबुनमोन फिसाजो बिंगि जानायखाय हरनो नागिरदोंमोन दा खोथाया गुबुन जाबायना बुजिबाय दे बुजिबाय दाखालि फिसाजोखौसो बुजायनांसिगौ नोंनि खोथाखौबो बुजिबाय आं आयै आबै सिखिरि लैथो आबौ सना फैबाय नों आबौ नोंलाय माथो फैगोन होननानै बुङाखै फन हराखै आयु सनाया आंना आबौआ मोजाङै दंना गैया नोङो फिसा आयु मानसियालाय मा हामलं जाथारबाय हामसोदों जेबो होआ नामा नोंनो मोनजाथाराखै नामा मानसियालाय जाथाराखै नामा इयो जादोंलै आबै जानायनि जेबो प्रब्लेम गैया बेयाव जा गोसो बेखौनो मोनजायो नोंसोर मोजाङै दंना आबै औ जोंनालाय मा जानो फार्स्ट क्लास मोजाङैनो दंथारो आंहा बयबो मोजाङैनो दंथारो र' नोंसायाबो बे गामियाव थांदों गामियाव सोरावनो थांदों ओइ मायबा गदनि मायबा दङ नारखेलनि हिनजावनि न' नारखेलावनो थांदों बाखिलाय लैथो सिखिरि गैया दङमोन माथो उन्दुदोंसोना मासो ना बारिफोरजोंसो दोंहैयो मिथिलाय लांला ओमफ्राय बे नोंखौलाय माथो फैनो होआ होनना बुंदोंमोन आबौ दालाय माबोरैथो फैनो होखो होबाय दे आरो मोजांखौ साननानैनो बेसे सानबाय थादोंमोन आं आबौ नोंखौ नुनायसो नंला खोमा होननानै खिजानि जेरैबायसा मानसिनि न'खराव थाहैदों नोङो
बिनानावनि हाबायावबो फैनो होनाय नंला दे गथ'खौ बेसे सानबाय थादोंमोनहाय आङो मिथिबायना नोंखौ नुनानैसो दासो गोजोननाय मोनथारबाय आङो आंनि आबै सना दालाय माथो खाथियाव फैबायानो जेबो साननांला नङाहाय आंहा बिराद टेनसनथार जाथारो नोंखौ साननानै थांनांला खोमाहाय आबौ बिसिनियाव आं बिसोरनि बिमा बिफाखौ माने आं मोजां मोनाखैहाय थार खोथा बुंबा बे मोजां मानसिया बेबायदि फैनो बादा होआना बेबायदि माथो बुंबावनो दा आङो माने थाङाबा जागोन ना जाला आबौ बे सिख्लाखौ हाबा खालामाबा जाया नामा आबौ मा खालायनो आबै थगायनोबो हाया खुगा होनाय जादों आंहा माइनावखौ हाबा खालायगोन होनना बुंदों नालाय हाबाथ' खालायनांसिगोनानो बयबो गामियाव मोनथिजोब्बाय आबौ माथो खालायबावनो मानसिफोरा दा बेसेबा बुङो आरो आबौ नोंखौनो आखल गाज्रि होननानै हाबिलाखौबो बेबायदिनो एंगारहरबाय गावसोरनो गाज्रि होननानै जोंफोरानो दा बिराद बदनाम आबौ गामियाव ओंखारनोनो हाला मानसिफोरा बिराद खोथा बुंथारो सोंथोयो दा आरो नों गुवाहाटिनि सिख्ला हाबा खालामगोन होननानैबो बयबो मोनथिजोब्बाय बिराद माबोरैबा हाथार जाबायहाय आबौ आगोलनि बायदि नंला आगोल मानसिफोरा मोजां नोजोरजों नायोमोन जोंहाखौ दा बिराद माबोरैबा गाज्रि नोजोरजोंसो नायनाय बायदि मोनथारो आङोथ' गामियावनो थांथारलासो मायबा सोंगोन होनना गिनानैनो थाङा आबौ आं सोरखौ मा बुजायनो आबै मानसिफोराथ' जोंफोरनि दुखुखौ बुजिनो हायाखैना जोंनि न'खराव मा सोलिदों बिसोरथ' मोनथियाना आबै आरो मा जादों फारसेनिफ्राय बयनिबो सिगाङाव गाख्रु बुंनोबो हायाना उफाय गैया गाज्रि साननोब्ला सानथोंसै माथो खालायबावनो आबै हाबिलानि मायबा खबरफोर मोनदोंना फनफोर खालायदोंना बियो गैया खालायाखै बेखौलाय माथो गुथाल बायदिसो नुथारदों आं गुथाल नंगौना नङाहाय ओइ खोनासंलाय गुथाल ना गुथाल गुथाल भागिनसो माथो माने आं नंगौना नङा साननानैसो लिंहरथारदोंमोन औ आनै आंनो दे माब्लाथो फैया नोंलाय नुवाखैमोन माथो आङो गोबाव जायाखै बारा नै दानि बावैसो फैदों 1 घन्टासो जाबाय अख्रांखौ नागिरनानै फैदोंमोन आङो बेनिफ्राय माथो खबर गुथाल भागिन भागिन होनना बुंबाय हे जेनेबा हाबिलाजोंथ' नांज्लाय खमज्लाय खालामनानै नोंसोरा बायबायानो जेनाय सोमोन्दोआ थेवबो आरो भागिन जायोमोन नालाय भागिन होनना बुंबाय दे आरो हामा मोननांला मोना आनै बेनिफ्राय हाबिलालाया मा खबर आनै मोजाङै दंबा बियो मोनथिया जोंफोरो खबर सबर नांगौ गोनां समावसो बिमाय फैसा नांगौब्ला मायबा मदद नांगौब्लासो बिमायखौ नांगौ दालाय अबावथो गैया जा गारलांबाय खबर गैखाया बिमायनिबो खबर गैया बिमायनिबो रावनिबो खबर लाखायाखै गैया फन सन जेबो हरा खबर गैया मोनथिया अबाव दंहैयो थैखिना थांखिना माबोरै दङ मोनथिला बेनिफ्राय जेनेबा नोंहाबो जेबो सोमोन्दो गैमारथारला होनबा जेनेबा रायलायथारमारला हाबिलाजों थांनायनिफ्रायनो खेबसेबो रायज्लायाखै लोगो मोनाखै हाबिलाखौ लोगो मोनाखै दे आनै थांनायनिफ्रायनो आं गोबां नाजादोंमोन बेखौ लोगो हमनो फन खालायनो नाथाय गैया मोनाखै बिदि जाबाय दे आरो जाबाय जालांबाय उफायथ' गैलाना हौवा हिनजावनि गेजेराव बेबायदिनो नांज्लाय खमलाय जाखायो खाफालावनो गैखायामोन होननानै सानब्लानो जाबाय आरो दालाय गोदान लाबानो जाबाय जेनेबा सेंग्रायैनो दङ नोंबो बेसेथ' हारसिं थाबाय थाबावनो नङा होनबा बे हाबिला फैखाला दे बियो खेबसे गारना थांबाय आरो बेखौ मिथिखाथारगौ आङो उन्दैनिफ्रायनो लोगो मोननाय ना भागिन माने नोङो फोथायगोन फोथाया आं मिथिया दोननाय भागिन जेबो आं हाबिलाखौ सिनायखायोना आगोलनिफ्रायनो मिथिखायो बिराद अख्राखा एखे गंग्रा गावनाल' नंगौबा नंथारगौ एखे हारमानि खाथारा दे आंनिनो गोरोन्थि जाबाय दे होनना माब्लाबा बुंखाया बियो दा नोंनि केसावबो बेबायदिनो जादों बायदि मोनदों नोंलाय एसेबां मोजांसोखा मानसियानो थान्दा मुन्दा बिनि थाखाय नांज्लाय खमलाय जाथारबाय आरो बे हाबिलानि थाखायनो मिथिगौ आं बेयाव अख्राथार फैफिनाहाय भागिन बियो फैफिनला नोङो बेलेग जनोबा गुबुन जनोबा जनो हासिगोन नोङो फैला बियो अख्राखा बियो 1 नाम्बार अख्राखा फैफिनखाला बियो नों जुदि बेखौ नेनानै दंबा नोंहा एखे समसो बरबाद खालामनाय जागोन ओरैनो नों गावनि जिउखौ बरबाद खालामनाय जाथारगोन बेखौ नेनानै भागिन बेबायदि खालामनाङा सिख्लानाहाय आरो हाबा खालायखादो बेखौ नेना लाब गैला गोरोन्थियाथ' आंनिबो दंमोन र' आनै माथो बुंबावनो भागिन जेनेबा नोंखौबो गोबां गुवाहाटिनिसो सिख्ला नायदों लाबोगोन सोरबा सिख्लाखौ मोजां मोनदों बेबायदि होननानैसो खोनादोंमोनहाय गुवाहाटिनि सिख्ला लाबोगोन होननानै नंमारगौ होनबा लाबोमारसिगोनबा सिख्लाखौ गुवाहाटिनिखौनो आंलाय मा बुंबावनो आनै इसोरासो मोनथिसिगौ दे आरो मा खालायो सोरखौ लाबोनांगौ सोरखौ लाबोआ इसोरा जायखौ लिरना दोनदों बेनो जासिगोन दे होमब्लालाय आनै मोजांबालाय थांथ'नोसै दे ना लोगो मोनलायगोन माब्लाबा दे
हागोन बुंनो नागिराबाबो मिथिगौ दे बुंनो नागिराखै बे गुवाहाटिनि सिख्लाखौनो लाबोगोन माथो बिसिनियावसो दंहैयोमोन एसेबां मिथिया सानदो बयबो मिथिखागौ थगायना लाब गैया बे हौवाफोरनि जादा बेबायदिनो दे मोजां मोननाय गोसोनाय सेकेन्डनिसो खोथा नोंसिनि थाखाय दसेनो गोसो जोलागाथारो नोंखौबो बानायनांगोन दे आरो हाबिलानि थाखाय फाग्लामोन हाबिला हाबिला गैया मुरा बे बोसोरसेयानो जायाखै हाबिलाखौ बावगारनानै गुबुन हिनजावखौसो सोरबा गुवाहाटिनि सिख्लाखौसो लाबोलायसिगोनहाय हाबा खालायनानै आंहालाय मा जायखौबो लाबाबो लस गैया थेवबो बुंदों आरो जेनेबा हौवाफोरा बिदिनो ना जोंहा हौवाया नुवाखै दासोबा सगनिफ्रायबा सफैबायना सफैयाखै बै हिनजाव दखानिफोरखौ नायै जोंहाबो दानो हाबा खालायगोन र' आं थैब्ला बोसोरसे जायैयावनो हाबा खालायगोन खास थांखांना मास मोननैसोनि उनावनो हाबा खालायगोन हौवाफोरा खांनो सैमासो सोलाथिंफ्रा हौवाफ्रा फै नुवाखै जों गामिनि बै नगेन मास्टारा बे हिनजावा थैनाय लोगो लोगोनो बोसोरसे जायैयावनो हनै हिनजावानो नागिरबाय बे गथ'फोरा सिख्ला जालायलांबाय बिए पास खालामलायलांबाय फिसाजोफोरा थेवबो हिनजाव नांगौनो ओइ मा गाख्राबाय थाखौहाय नोंहालाय लामा गेजेरावनोलाय मोदायजोंसो रायज्लायदों ना मानसिजोंसो रायज्लायखौहाय है मानसिजों रायज्लायदोंमोन र' ओइ आबौ नोंहाबो बिथ'बा हौवा थैजाबाय बै हौवाफोरनि बायदि हिनजाव नागिरनाय बायदि नोंहाबो हौवा गोदान नागिरदोहाय आयाव लासिंसिंनो बे बुरि रानख्रबायलाय सोर हाबा खालायनो सोर हौवाया फैबावनांलाय माने सोर हौवाया लांबावनो आंखौलाय बेखौनोथ' बखिबाय थादों आङो बे हौवाफोराबा बे हिनजाव थैजाबाबो बै फिसाला फिसाजो बिहामजो मोनलाय लांनायफोरानो सोरहाबा बै फिसाजोफोरा बिए पास खालामलायलांबाय माबा फारायलांबाय बेफोरबायदि हौवाफोरानो हिनजाव थैबाबो मालाय आरो हिनजाव गोदान नागिरबावोहाय गोरलै मोनोबो बे फाथिफोरा हौवाफोरा हिनजाव थैजाबाबो हौवाबो मोनो बैसो जानायनि उनावबो बोरायबा हरग्रा मानसि थायो नाथाय जोंफोरो बुरैबा हौवा मोनगोनथां नोङो बुरै होना जोग्लागोसो नोंखौ दे थाथ' आब' थांसै आंहा मा बुंखौ मा माखौ बोराय सेंग्रा हौवा हिनजाव हमनोनो हायाहाय बे हिनजाव सासेनि खोथाफोरखौबो बखिबाय थानो मोनब्लानो मोजां मोनो बे फेर अबाव थाङा नोंलाय थाला साबिफोरखौबा अबा दोनलांदो साबिखौ बे दसे ओंखारलांनायखौनो आरो साबि मारिलांनांगौना फनखौलाय मानोथो लागारदों ओरैनो फन हरबा फन हमा फैबाय सोलाखांनानै एसेबां गोबावजों हर साबिफोरा अबाव दोन थां दरजाफोरा खेवै थां बे हौवा सासेया आं मायबा खोथाफोरखौ बुंमारबा खोमा गोमारा बियो बे सगनि दखानि हिनजावफोरखौ नायैनो बिनि खर' मेलेम मेगन गासैबो गाज्रि जाजोब्बाय नोंना बेसेबां बुंनांगौ नोंखौ हाजार बार बुंनांगौ गोसोआव गैया हा जेब्लाबो बुंखायो आङो साबिखौ जुदि मोनाबा बै साबि माबा बै सेन्देल दोनग्रा जन्था दोनग्रा रेगाव बे जन्था सिङाव आङो साबिखौ गालाङो होननानै थेवबो खोनासङा भगबान हिनजाव बुंनाय खोथाफोरखौ दाउखा गाबनाय बायदि मोनो नामा नोङो गा नागिरदोंआनो माथो मोनाखै आङो बेयाव मोनाखै ओइ गुथाला फैबाय माथो गुथाल फैदों बे जोंहा हाबिलायाबो फैदों नामा बे बिमा खर'नि हाबिलायालाय मानो फैनो मालाय गुवाहाटिनिसो हिनजाव नायदोंनो गुवाहाटिनि हिनजाव लाबोसिगोननो बयबो दावराव माथो नों मिथियाखै नामा हिनजाव लाबोसिगोननो गुथाला गुवाहाटिनि सोरबा बेसेबा दोनिनो बिल्डिं न' गोनां गारि गंब्रै गंबा दोङोनो औ बेखिनिखौसो खोनाग्रोबायबा गारि थानाय आरो बिल्डिं थानायखौसो मोजांफोरखौलाय अबाव खोनानो नोंसोरलाय गाज्रिफोरसो खोनाखायो जानांगौ बेखौनो बुंखादों आरो दा मोजाङानो जेबो खबरानो गैखाबा गाज्रिसोखाबा खौराङानो दा बेखौनो गाज्रिखौनो आङो मोजां होननानै नोंखौ नंखाय बांखाय थगायफ्लाना बुंगोन नामा मोजां नोंहा एसेबां टेनसन लानाङा दे नोंसानाबो खम नङा गारलांदो नांज्लायनानै हौवाजों जाबाय खेबसे सोबाबाय बुजाबाय बेखौनो न'खौ गारनानै खालामनांगौ नामा होखारबाबो फैफिननांगौ गावनिबो मोन्थाय दङ गावआनो कर्ट मेरेज खालायलायलांनाय बेयो केस खालायनो हायामोन नामा केस खालायनो हायामोन गुथालखौ एसेबां मोजां मोनोब्ला हाबिलाया केस खालायनांगौमोन फैफिननांगौमोन मायबा मोनसे जागौमोन बेहाबोलाय मानोथो एसेबांथ' बाहादुरि माने एसेबां दुगामारि बे हाबिलायाबो एसेबां दुगाब्लालाय जागोन नामा हौवा हिनजावनि गेजेराव नांज्लायनाय जाखायो बेबो उन्दै जानानै फैनांगौमोन खेबसे खोब थैलायनाय मोजां मोनलायनाया बे खेबसे नांज्लाय खमज्लायनायावनो जोब्बाय बेनो मोजां मोनलायनाय जोंलाय माथो सानफ्रोमबो नांज्लाय खमलायो बेयावबो माथो नोंखौ गारना थांनो हायाखै नोंबायदि हौवाखौनो आं खयज' खालायना थानो हादों आरो बे गुथाल बायदि एथ' मोजां हौवाखौनो खयज' खालायनो हायासै बियो सहायना थानो हायासै मानिबा बे नोंसानि बे जोंहानि बे हाबिलानिबो गोरोन्थि दङ दे एसेबां दुगामारि जाना लाब गैया हिनजाव मानसिया मानिबा मोजां मोनजानाय बेफोरो खेबसे नांज्लायनायावनो फुस